जोलैनि हांगार मानसिफोरजों जों फुस्लायजानो नाङा बिथांमोनखौ जोङो बिटिसि इलेक्सन बायखांनानै बिपिएफनि सरकार जायोब्ला बिथांमोनखौ राजुवा बयकटसो खालामनांगोन जों रायजो राजाफ्रा जिहेतु बिथांमोना जातिनि साफा साफा कलंक हा हुखौ 7.2 नि गेजेरजों फाननानै फैदों आम्बानी आदानिनो दिनै हा फाननानै फैदों दिनै बेबादिनो दिनै बिथाङा जातिनि सासे कलंक जोलैनि हांगार दा दिनै क'क्राझार टाउनाव खमसे खम माने 100 जन दिनै बेहाय जयनिं जादों दिनै बेंगलि सम्प्रदायनिफ्राय दिनैहाय इउपिपिएल बिजेपि गारनानै बिथांमोना फैदों माखासे समाव खाम्फा बरगयारी भरत शर्मा आरो गोबां नेताफ्रा बिथांमोनखौ प्रलोभन देखायदोंमोन अरुणोदय होगोन माबा माबि होगोन होननानै थाखा फैसा होगोन होननानै नाथाय बिथांमोना गावसिनि जे जबान बेखौ लाखिनो हायैयाव दिनै बिथांमोना दुखु मोननानै बिपिएफ दलाव फैफिनबाय दिनै जोंहा सिन्था गैला खाम्फा बरगयारियाथ' क'क्राझारावबो देरहाखाया दिनै बिथाङा गावनि चिराङावबो देरहाया बिथाङा दिनै मोननैबो समस्थियाव जेननानै दङ दिनै चन्दन ब्रह्म बिथाङाबो मालायनि समस्थियाव गिदिंलाबायदों देवानि खालामदों गावनि समस्थिया मा जाना दं बेखौ बुजि मोनाखै आरो फेरेंगाया मोननै समस्थियाव जेनगोन बे खाथां प्रमद बर'आबो मोननैबो समस्थियाव जेनगोन गयबारियाव जेनगोनखायनो बियो दतमायाव होफैदोंमोन नाथाय दतमायाव जों नुबाय खुनु दतमानि रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर'नो भट होनायाव गैया बे जोलैनि हांगार जाथिनि दिनै कलंक बियो बर'नि माने मोनसे गोथार दाबि बड'लेण्ड रायजोखौ दिनै बिथाङा गारनानै फैदों हा हुखौ 7.2 नि गेजेरजों फाननानै फैदों आम्बानी आदानिनो दिनै हा फाननानै फैदों दिनै बेबादिनो दिनै बिथाङा जातिनि सासे कलंक जोलैनि हांगार दा बेबादि मानसिया बड'फानि जोनोम थावनि दतमायाव दिनै इलेक्सन गेलेनो समाया कनकेश्वर नार्जारी जाय बिथाङा एबसुखौ जोनोम होदोंमोन बेबादि जोनोमगिरि जायगायाव दिनै प्रमद बर' बादि सासे कलंक नेताया दिनै इलेक्सन गेलेनो समाया जेराव गारलाबाथा बसुमतारी दिनै बड'फानि साया सायख्लुम जानानै बड'लेण्ड आन्दोलनखौ नेतृत्व होबोदों दिनै बेबादि नेताफोर जोनोम जानाय जायगायाव प्रमद बर'आ दिनै इलेक्सन गेलेनो समाया दिनै बर'नि सासे थुनलाइगिरि सतीश चन्द्र बसुमतारी जाय मानसिया दतमायाव जोनोम जादों बेबादि थुनलाइगिरि जाय बिथांमोननि दैदेननायाव दिनै बर' थुनलाइया बेसेबांबा जौगानानै 8 सिडुलाव दिनै जायगा मोनबाय दा बेबादि जायगायाव प्रमद बर' बादि सासे जोलैनि हांगार थगायसुला दिनै बेबादि नेताया इलेक्सन गेलेनो समाया ओंखायनो दतमा बाजिया दिनै थिरांथा लादों दतमानि रायजो राजाफ्रा थिरांथा लादों जोङो खुनु माने बे बाहेरानि मानसिनो प्रमद बर'नो दिनै बे सालानि मासनो जों भट होआ जों प्रकाश बसुमतारीनि भट होगोन दिनै बे बाथ्राखौ दिनै हारसा बर' बांगाल जुंगाल गासिबो जाति जनगोष्ठीफ्रा दिनै थिरां खालामदों नांगालनि सरकार लाबोनो थाखाय प्रकाश बसुमतारीखौ देरहाहोगोन आरो हाग्रामानि सरकार लाबोगोन दिनै आं एसे आगोलाव बुंदों बिथाङा मोननैबो समस्थियाव जेनगोन बिथाङा जेबो मिथिया बे लामाबो मिथिया जेबो मिथिया बे दिनै बेखौ जुदि सान्तिनगर हारसिङै बेरायनो थिनोबा ओंखारलांनो रोंनाय नङा बे आरो दिनै सरलपारायाव बोरै थाङो बहाबा बोरै थाङो बिसमुरियाव बोरै थांनांगौ उल्थापानियाव बोरै थांनांगौ बिनि लामा सामा जेबो मिथिया बे सरलपारायाव जे दुगैग्रा गाथोन थायो बेखौनो मिथियामोन बे इउपिपिएलआव हाबनानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थांफानानैसो दुगैनो रोंहैदों आरो बे मानसियालाय देबरगलाय मा इलेक्सन गेलेनो हाग्रामा सारा 10,000 बारा भट मोननानै बेयाव देरहागोन दिनै बिखा बुनानै होनो हायो आरो चेलेन्ज खालामदों आं खाम्फा बरगयारिजों बिथाङा हायोबा देखायथों देरहानानै दिनै हाग्रामा सारनि सरकार जानो थांगासिनो दं आरो बे खाम्फानि राजनितिकआ दिनै जोबलांगोन बिथांमोना गावसिनि राजनितिक अस्तित्वखौ रक्षा खालामनो ज' जानो होनलाबायदं दिनै ज' जानांगौनि खुनु दरखार गैया आलु गेसाव जों आलु गेसाव जाफानो हाया ना गेसाव जों ना गेसाव जाफानो हाया गोदोबो पिटिसि एबसु मिलायाखै 1991 मायथाइयाव एबसुआ ज' जानानै बर' रायजोआ ज' जानानै दिनै भट गेलेनानै देरहाजोबनायावसो पिटिसिया जोबलांदों दिनै बे जोलैनि हांगार प्रमद बर' दैदेननाय उरखावग्रा दैदेननाय लरेन्स दैदेननाय दिनै रोनगोरा नार्जारी गबिन्द बसुमतारीमोन दैदेननाय बे इउपिपिएल दोलोखौ एबार बिसायख'थियाव जोङो फेजेनजोबनानै ट्रेक्टरखौ उल्थाय होजोबनानै दिनै जोङो रायजो राजानि सरकार बानायगोन आरो जोङो रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्ट खालामगोन साख्रि बाख्रि जों मोननांगोन जोंनि मानसिफ्रा टिका टुक्लि मोननांगोन जेखि जाया जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मोननांगोन हाया रैखाथि जानांगोन बेनो जोंनि उद्देश्य आरो लक्ष्य खुनु बेहाय माने अनलाइन भटिं जाफेरा अनलाइन भटिंनि सिस्टेम गैया आरो इभिएमआबो अलरेडि बन्द जालांखासिगोन दिनै सुप्रिम कर्टआ राय होदों दा बेवहाय गावबागाव भटखौ गावबागाव सोगोन बे जोंनि गामिनि रायजो राजाफोरखौ बे रिजार्भआव थानाय रायजो राजाफोरखौ दिनै बुरखायनायनि मोनसे फर्मुला खालामदों सिगिनायनि फर्मुला खालामदों जाहाथे बिथांमोना माने ट्रेक्टराव भट होथारो बेबादि बुरबक खालामजानो नाङा बिदि सिस्टेम गैया गावबागाव भट गावबागाव हो रायजो राजाफ्रा बुरबक जानो नाङा बे जोलैनि हांगार मानसिफोरजों जों फुस्लायजानो नाङा बिथांमोनखौ जोङो बिटिसि इलेक्सन बायखांनानै बिपिएफनि सरकार जायोब्ला बिथांमोनखौ राजुवा बयकटसो खालामनांगोन जों रायजो राजाफ्रा जिहेतु बिथांमोना जातिनि साफा साफा कलंक रायजो राजाफ्रा जोंना थगायजानो नाङा बिदि फट' खेबलायनाय मालाय जेबो सिस्टेम गैया गावबागाव थां भटआ हो दा बेवहाय सोरबा बिपिएफनि मानसिया थांना फट' खेबनो मोनगोन इउपिपिएलना फट' खेबनो मोनगोन बिदिबो गैया आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो सिङाव हाबनानै फट' खेबनायनि नियम गैया
खेबोबा बिथांमोना बाहेरायाव थानानै खेबगोन सोरबा दावराव खालामदों नामा सोरबा रेगिं खालामनो फैदों नामा बिनि थाखायसो फट'शुट जायो बेवहाय सिसि केमेरा लगायनाय जायो बाट बेवहाय सिसि केमेरा लगायनाय थागोन मागोन सोरबाया सोरनिबा बरगोन बिदि जेबो गैया बे जाम्बा खालामनाय रायजो राजाफ्रा हुसियार जा बिथांमोन बादि थगायसुला मानसिफोरखौ जों इलेक्सन केम्पेइनखौनो खालामहोनो नांला ओंखायनो रायजो राजाफ्रा ज' जा जों बर' जाथिया थगायजानो नाङा बिभिन्न' जाथि जन'गोष्ठिया थगायजानो नाङा बे खलंफोरखौ फोजोबनायनि मोनसे सम फैदों दा बे समाव जों बयबो गिर्जाब गिर्जाब ओंखारनांगौ बयबो जांख्रिखांनांगौ हारिया खौसे जानांगौ